सब तो मार गए भाई मा खालामना होबानो जायो खाबार लानो हास्लाबाखिसैनो खाबार माने खाबारावखा होमबाबो बे गावनायजों आं गावनायजों जाबाय मारै सिलायखौ गारनानै थांजोबखो M4 AKM न' मोनाखैबा नाबो M4 मोनखाबाय आंनि न'आव हाबफैनानै बेवहाय गारना फैजोबदों नोङो ओंखाराखै नङादा I got supplies. नै M4 दंबावो I got supplies. बक्सो M4 मोनजोबबाय दोन एम्फौ लागोन आं गैलाना आंनिखौ बे लाबाय सानलाबाय नङालै आं मार्क खालामदों Marked a location. बर्थमान 30 जनसो हरबाय आंनो बरालाय 30 जनसो हरखायोना हाबाब एखेबो जोबलायजोबना Tristolo enemy बिसिबा गोजानावसो स्प्रे हरदों डाइरेक्ट फलसिंगियाव लायबाय खाथियाव बबावबा एनिमि दंबोलै ना बट जाखो माइल पावारफ्राव थांदोंमोन दालां एनिमिया खाथिमोन ना फ्लाइटआ नै जालायबाय आंना मबाइला गाज्रि जाबायलै हनै गारियाव हनै ओंखारदोंलै माबा मोनसे जाखायो बेजों गारि सालायनायबाथाय मा एटे सालायो रा गैला नै न' आंजों फैलाय सासे नक बे गारि दे हर थाबनो लाजोबदों नों सासे बै नक जा बिफाङाव दङ बिफाङाव ओमफ्राय ओंखारबायलै Location. थांबाय नावनो सासे दावखोदलाहैनानै Enemies ahead. बे अन्थाइना नक थाब फै बासिबाय नों आं किल मोनदों दासो फैदों नै किला माबायावनो जानला मोनला सिमुकावनो होलाबायनानै बोखाराखिसै आङो फ्रि फायारखौ होबाय थाबाय 5 निखौ लांजोबबायलै बिसोरो माया लांजोबबाय होमबा आं नों गावनोनो होजोबदोंसो
आरे नैबेनिखौ हो एखेम लादोलै 92 टा डिपिफोर लाला बायदो बेलाय डिपि लादो नै नों लं नों गारजोबनोसां एम्फरखौनो गारबाय आं नै सिलाय एखे एखे लानानै मारै जानो गारजोब्बाय आङो गाखोथारनो फैदो सानैल' मोनदों आं दाबो सानै मोनदोंलै आं मोनाखै सासेल' मोनदों आं सासे मोनदों बेलथ थाबावलालै गैखायालै बेलेग गारियाव नै लादो बेखौ सारिस'था लाबाय आं 7 एमाव आंनो नांगौ 200 आंनाव एखेमजों डिपिजों नारा औ बेखौनोथ' होनदां एखेम डिपि लाबायना आङो एम्फर गारनानै Enemies ahead. बेग जाबायलै Enemies ahead. एनिमि दं लाखि नै 7 एमाव डिपिबो दं आपार्टमेन्टआवसो दं बैयावसोलै फैबाय दलद था फैबाय लेग जाबावबाय गारजोब्बाय आं फैबावबाय नेक्सनाव फैबावबाय स्क्वाड आयौ फुल 6x दामबानि फुल 6x लागायबाय आयै एप्रिल onjung smoke बेखौबो लांबावबाय आपार्टमेन्टना किल खावबायलै आंनिखौ सासे साला triple storyआव enemy फैगौ रिक्साफोर थाम फैलाय दङ चेकआव दङलै चान्स लागासिनो दं बेयो हामबाय दाना हनै गारि लानानै रास खालाम
बेजों थांजाया सामफ्रिजों थांजाया गिदिंथार होख्रेम सालाखौ नै थांनो हायाखिसै Enemies ahead. Enemies ahead. Form up on me. Form up on me. Cấp dong. enemy दङलै सामबाहाय द्रप लुथिग्राफ्रा बाहाय थाफैदों होनदां खेननै गेलेनांगौ मासो चिकेन Enemies डिनार ahead. जाबा मोनजागोन र' Enemies ahead. Enemies ahead. खारदों Nggak ini wah. स्कटआव दं What house? लांदां बे सेर सेर बुस खालामबावना फेलेंआ Kau jangan selek. मिथिया उरे रास थैखाबाय ओरै सासे गावबायना Sini duduk gue. अल डेटखा Om dongbawaman. Bela saksian apa tanggul? सानै दङ Oh sana. निफ्रायसो फैगोन दाला Anda lihat jawab. फुल स्टोरी थिंगाय ना हरबाय बिफां नाय Mani mani misron dong le. Misron dong. नैबे साइडजों थागोन थाबा Marked a location. लास्ट एनिमिखौ नागिरनांगौ इसिबां इजि नायबानो जाबाय गिबायलै बियो आथामना नोंसोर
बै बिफाङाव मोनगोनलै साम वाल सेराव उन्दुनानै दंमोनलै साला जेरावबो नागिरजोब्बाय नुवा फाग्लासो अबे जायगायावसो दङ दा नायबानो जाबाय अबेनिफ्राय ओंखारो लास्टआवहाय इन्टारेस्टखा जे जायगायाव नायना फैदों बे जायगानिफ्रायनो ओंखारो फाग्लासो सिंजोंनो गावजागोनलै बिसोर दा एनिमिया बे सेगावनो दंमोन हो बट नङा बेयावबो नायखादोंमोन आं गैया बटबा डाइरेक्ट फैगौमोन सिगांहाय आरो ओरैबोथ' गैजोबखाया दा बे सेगनिफ्रायनो ओंखारगोन लास्टआवहाय ओरैबायदि केम्पिं खालामदों जेबो फुस्थुबो गैया जेबो गैया मावखायाखै आरोना मा फाग्ला जाखो थाखोमाखो बैयाव नांसै जायगायानो जेरावबो गैला नायथिंजोब्बाय बे न'नि सारा आसरित फाइट जानायनि गोसो दं नामा अबहायथो केम्प खालामनानै दंब्रा आंनियावथ' मानसिया आदा जनाव दं बेना बडिया ओमफ्राय आदा माबायावहाय गाज्रि एकदम जन केम्प खालामनानै थ्रेस थाखाबाय देग्लाय सावगासिनो दं हनै जा नेट खुबैबाय आं बेवहाय बै गाहायनिफ्राय खारबोदों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच बन्धुफोर खाराय